हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव जोंनि आंनि भिडिअआव बरायहरबाय स' बे मामाजि एन्ड आं आंजि थ' जोङो दा मोनसे जायगायाव थांगासिनो ओमफ्राय बबाव थांदों मानो थांनो नागिरदों बा मानो थांगासिनो नोंथांमोननो आङो जायगायाव मोनहैबा खिन्थागोन एन्ड चलो भिडिअखौ यासे शुरू करते हैं लामानिफ्रायसो स्टार्ट खालामबाय माने न'निफ्राय स्टार्ट खालामनांगौ बे नंलायलाया जास्ट आं लामानिफ्राय टाइम मोनबाय लामायाव स्टार्ट खालामबाय स' थौदो जोंजों लोगोसे दिनै बोथोराबो ओरैबायदि मोजां आरोना बा माने जों दा मोनसे जायगायाव थांगासिनो बबाव थांदों बबाव थांगासिनो दा मोनहैब्ला खिन्थानोसै आङो नोंथांमोना दसे सम नायलांदो भिडिअखौ चलो फाइनाली गाइस जों जि जायगायाव फैदोंमोन बे जायगायाव मोनफैबाय दा एन्ड बिनि उनाव नायदो नोंसोरो सोरजों फैदों सोरनाव फैदों हा नायगोन नाया नायोबा सिरि सिरि नाय स' दा मोनफैबाय जों नै मोनबायानो गामि मोनबाय बिसिनि औ नंगौ जों गुवाहाटियाव फैदों गुवाहाटियाव मानो फैदों सोरखौ लोगो हमनो फैदों बा सोरखौ गारिया खालि ना बेयाव माने दाहाय थांनायाव गारिया बुंगोन बा सोरखौ लांनो फैदों नोंथांमोननो अबियसलि देखायलांगोन स' देखते रहिए हमारे वीडियो को मतलब मेरे वीडियो को मतलब मेरे ब्लॉग को ये पहाड़ की कभी कभी मेरे दिल में आहा ख्याल आए ये गाड़ी और ये गाड़ी दोनों मुलाकात हो गया अच्छे से भगवान अत्याचार गुदुं गुदुं मोनजोब्बाय एसे जानानै फैनाया आं थिनदों थाबायबाय जों जायसिनो गुवाहाटी में खान्थाल नायदो नै ब्लगाव ब्लग लादां ब्लग ना सायदों मावसोमनो ना गेसाव माबानिसो माबालाय इफोरो ब्रेननि नोंगौबो होमा मावसोमा ड्रेननि ना जायो आं बेफोरखौसो सानबोखाजोबदों नैलाय हाजोआ आयु सुइथि माबोरै मोनदों हाजो गुदियाव ना
नुआ ओरै थिखांनायखौ ओरै लामा दं ना उदैया जाला नै सिमबो एसे आयौ नाखौलाय मा होनो लोगोफोर जों रिमिना मोनखौ लांनो फैदोंमोन आरोना बिसोरो माने मैयानो फैदोंमोन बिमादै मोननाव थादोंमोन ओमफ्राय रिमिनाखौ दिनै चेकआप खालामगोन ओमफ्राय बिनिफ्राय मा होनो न'आव थांगोन आरोना माने ओंखायनो लांनो फैबाय जों मामाजों आंजों ओमफ्राय बे रिमिना बिमादै मोननि न' आरोना ओमफ्राय जों बेयावनो जाबाय लोंबाय बिनि उनाव दसे उनाव नुफिनगोन आरोना नायफिनदो दिनै जों रिमिनाजों आंजों गुवाहाटियाव मोजां मोनदों दे दे खिन्थादो ओं नङा नोंखौ माबा होनगोन बायदि मोनदों दे खिन्थादो दिनैनिया मा मा दे खिन्थादो ब्रा आइटेमसा औ आइटेमसा थाइबें ओमफ्राय ना एवनाय ओमफ्राय बेवहाय बोरमा बेदर दं बोरमा बेदर ओमफ्राय माथाय माबा लगाय गथाय भेजिटेबल्स ओमफ्राय दिंखिया भाजा दिंखिया भाजा ओमफ्राय दालि ओमफ्राय बै मोनसेया बेयो ना एवनाय रिमिना मानि थाखाय गुवाहाटियाव फैदों दे एसे एक्सप्लेन खालामना होदो आङो चेकआपआव फैदोंमोन ओमफ्राय डाइरेक्ट लाइभआव फैखाबाय दे मैया टेस्ट खालामखांबाय ओमफ्रायो डक्टरा अखानायैसो नायो नालाय ओमफ्राय मादै मोनावहाय आइनि बिनानाव हरसै आरो बेवहाय थाफैदों गुवाहाटियावनो थायो कालिबाहार बे नारायना हस्पिटाल खाथियावहाय आमिनगावमोन ना बेवहाय दिनै मैया हरसे थाबाय ओमफ्राय दा डक्टरनाव जानानै थांसिगोन दा डक्टरा मा होनो डक्टरनाव जानानै थांसिगोन होननायखौ मिनिदों ओमफ्राय नै जों लाइभआव फैदों डाइरेक्ट आंनियाव ना आङो दिनै फार्स्ट टाइम फैदों रिमिनि मा जायो नोंनो आङो नोंनि मा जायो बिबथैनि फिसाला होननानैहाय आं बिनि बिबथिनि फिसाला फैदो रायलायनोसै दसे मोजां मोननायावला खारबाय थाखादो बिराद मोजां मोनदों माने सोरगिदिं हाजो पाहार हिल बिराद मोजां मोनदों आरोना जिखुनु गासिबो हाजो गोजा बेबो हाजो आं बेयाव थांनि दा दसे आज मौसम आयो रे मा खोनादों आइबो नालिग आरो रुमन देखानाय आमी মই পায়খানা বনাই দিছেতো সেইটো কাৰণে আহিব নালাগে কৈছে तुखौ साफायलाय गुरुं लोगोखौ बेयाव जनानै मबाइल थुजानानै नों मोनायाव आयो रे मा लोगोफोर दा बेयो ब्रह्मपुत्र दैमानि दलां आरोना माने जों दा दावखोगासिनो रिमिनानि चेकआपनि थाखाय आरोना स' थेवबाबो जोंजों लोगोसे
लोगोफोर जों दा चेम्बाराव मोनफैबाय ओमफ्राय रुमाव माने डाक्टारजों बेलेग मानसि दं आरोना ओंखायनो दसे नेनांगौ जाबाय दसे नेनानै ओमफ्राय रिमिनिया हाबसिगोन चेम्बाराव डाक्टारजों रायलायसिगोन बेनिफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'गोन नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन स' बाय बाय दिनैनि भिडिअनि थाखाय